दं रन्जन दैमारि सारजों लोगोसे बिथांमोनखौबो जों गासिबो बख'ना लाबोनांगौ मानोना जोङो मैया दाख्लैसो आंनि एगेन्स्टआवहाय इउनाइटेड फराम अफ एनडिपि निफ्राय आंनि एगेन्स्टआव दिनै खोथा बुंदों जे खान्दाया एनडिपि नङा खान्दाया दिनै एक्स एनडिपि अफ इउनाइटेड फरामनि सासे मेम्बारसोमोन बिथाङा मेम्बार हिसाबै दिनै एक्स एनडिपि नि खुनु प्रग्राम गायाखै बिथाङा जेबो खबर गैया नाथाय आं जे मेम्बार ना आङो मा होनो बेखौ एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि सेन्ट्रेल कमिटिनि बिथाङा गावनो गोजौ थाखोआव थानाय प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै माबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङाथ' सोंनो हायो जे खान्दाया मा डिजिगनेसनाव दंमारो मा होनोबा जोंहा मोनसे दिन लादोंमोन जयनिंखौ लानो दा बे दिना जोंना सफैस्लाबै दिनै आं अकस्मात जेन'बा जोंहा बिजे पार्टिनिफ्राय निर्देश मथे आंखौ लेंहरग्रोनायखाय आं फैग्रोदोंमोन दा फैनायाव जोङो दा मोननै ग्रुपनिफ्राय जोङो ज' जानो मोनदों आरो फैबाय थानायाव जोङो मोनथामसो ग्रुपनिफ्राय मोनगोन आरोखि माने एनडिपि हिसाबै फैबावनांगौआ बुंनो थाङोबाथ' स' दं लिस्ट मथेथ' आंनियाव दा 200-250 जनसो दंफैथ'यो फैबावगोन लिस्टआ बिसोर कालेक्सन खालामबाय थादों खेबसेनो जोङो ओरै गसाइगाव जायो ना कुसुगाव जायो बाहायनो जोङो एसे गिदिरैनो लागोन आरो जयनिंखौ स्पेसियेलि नैबे दानि सरकारा नोंथांमोननि थाखाय खामानि मावबाय दं होननानै बुंबाय थादों नोंथांमोना जोंनि सरकार थायै डिसिआव जयेन जादों मानि थाखाय आसलथे जयेन जादों जोंनि थाखाय मावदों होनोब्लाथ' रायजो राजायाबो नुखादों नोंथांमोनाबोथ' अलरेडि फिल्डआव हाबनानै मिथिखादों जेरावखि थाङा माने एक्स एनडिपिखौ लोगो मोनगोन हय रन्जन ग्रुपनि जागोन हय गोबिन्द ग्रुपनि जागोन हय एस ग्रुपनि जागोन नहले डि ग्रुपनि जागोन जेरावबो एनडिपिआ गोसारनानै दं बे गामि जेरावबो थांबाबो बे मोनसे प्रब्लेमखौनो खोनाखागोन गतिके बे गभर्नमेन्टआ जोंखौ जेबो नायखानाय नङा नाया हिसाबैखौ जों सिन्था खालामनानैनो जोङो एक्स एनडिपि हिसाबैबो ससियेल मिडियाआव जों बुहुत गाबख्रावदों दा जोंनिखौ खोनासङा मुंख्लं जानाय न'खरनिखौथ' खोनासं सोरबा कनभिट जानाय न'खर मा होनो बेखौ एनआइए जानाय न'खर एनआइए जानायनि न'खरनिफोरनि खोथाखौ खोनासङोबाबो जोंहा गोजोननाय थागौमोन खारन जों मोनसे समावहाय जोङो संगठननि नेम निथि मथे संगठन दं रन्जन दैमारि सारजों लोगोसे बिथांमोनखौबो जों गासिबो बख'ना लाबोनांगौ मानोना जोङो मैया दाख्लैसो आंनि एगेन्स्टआवहाय इउनाइटेड फराम अफ एनडिपि निफ्राय आंनि एगेन्स्टआव दिनै खोथा बुंदों जे खान्दाया एनडिपि नङा खान्दाया दिनै एक्स एनडिपि अफ इउनाइटेड फरामनि सासे मेम्बारसोमोन बिथाङा मेम्बार हिसाबै दिनै एक्स एनडिपि नि खुनु प्रग्राम गायाखै बिथाङा जेबो खबर गैया नाथाय आं जे मेम्बार ना आङो मा होनो बेखौ एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि सेन्ट्रेल कमिटिनि बिथाङा गावनो गोजौ थाखोआव थानाय प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै माबा अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङाथ' सोंनो हायो जे खान्दाया मा डिजिगनेसनाव दंमारो मा दा बिथाङा गाव मिथियाखै गाव सोंनानै ला बुं क्लियार गाव बुं मानो मिसा खोथाखौ ना बिथाङा जे इउपिपिएल गभर्नमेन्टनि दिनै संख्रि मोनजानाय हिसाबै इउपिपिएलनि इएमफोरनि सालायफोरखौ बिथाङाबो लाफाबाय नामा जे बिथाङाबो बुंदों जे रन्जन दैमारि सारमोनखौ बा कनभिटआव थानायफोरखौ एनआइएआव थानायफोरखौ बुंदों बिथाङा जे गभर्नमेन्टजों थानानै गभर्नमेन्टजों मोजां जानानै जुदि बिथांमोनखौ बख'वाब्ला गभर्नमेन्टनो एगेन्स्ट बुंनानै बिथांमोनखौ बोरै बख'नो हानो आरो जों मानो बुङा जानो बाबा जोंखौथ' बुंदोंना इउनाइटेड फरामा इउनाइटेड फराम अफ एनडिपि जोंखौथ' बुंदों मिटिं दावथिं बुंदों आंबो एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं हिसाबै आंबो डिजिगनेसनखौ गावनि आखाइ मुथायाव लानानै आंबोथ' दिनै सार्भिस होदों प्रग्राम गादों बेनि गेजेराव बुंदों जोङो मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै इउनाइटेड फराम एक्स एनडिपिखौ जों गायसनबाय होननानै बिथांमोना बुंदों आरो प्रेसार ग्रुप आंथ' इउनाइटेड फरामनि नाम लायालासिनो एक्स एनडिपि हिसाबै प्रेसार ग्रुप हिसाबै आं प्रेसार होदों आंहा मा गोरोन्थि दंमोन आंखौ दिनै ओरै एटेक खालामनो नागिरलायनाय आंथ' जेबोथ' गोरोन्थि मावाखै जे आङो इन्डिया बा डेम'क्रेसि कान्ट्रिनि Z2 दफा सरि माबा आर्टिकेल नाम्बार बे आर्टिकेल नाम्बार मथे आं बुंदोंमोन जे राइट टाइम राइट स्पिच जोंहा बे टाइमाव जुदि गनो हायाखैब्ला बिटिआरआ जुदि एकर्ड जाखांनायनि उनाव 3 बोसोरनि उनावबाबो जुदि बे दफाया मावफुंजायाखैब्ला आं बुंखानांगोन सासे एक्स एनडिपि हिसाबै आं बुंनांगोन खारन आंनि गाहायाव बहुत जुनियर दङ आरो जों माबायदि सैजोदों माबायदि सैजोआखै आंखौ एनडिपि बेसे गोबावनि एनडिपि बेसे सिनियर बेखौ बिथांमोना जुदि रायजो राजानाव जुदि सोंनो होदोंबा रायजो राजाया मिथिखागौब्ला आंखौ धेमाजिनिफ्राय लानानै लखिमपुरनिफ्राय लानानै गहपुरनिफ्राय लानानै बिश्वनाथ सारियालिनिफ्राय लानानै राङापारानिफ्राय ढेकियाजुलिनिफ्राय उदालगुरिनिफ्राय बाक्सा तामुलपुर आरो चिरां दङ क'क्राझार टटेल
सोंजोब आं बेसे गोबावनि इन्टिपि बिथांमोना जे बुंदों खान्दाया बेसे गोबावनि इन्टिपि बेखौबो रायजोफ्रा मिथिदों जोंखौ सनमान होदों आंहा जेखौ बुंनांगौ आं बेखौ बुंदों आं जेबायदि जातिनि बेक जालांनाय माबाफोरखौ मोन्थाइफोरखौ आं बेखौ बुंदों जेराव जोंहा मोन्थाइ दङ जेराव जोङो गावनि कमरेडफोरखौ लिडारफोरखौ जोबथेसालिनिफ्राय लाबोनांगौनि खोथा दङ बिथांमोनाबो जातिनि नामावनो नांनानै दिनै पार्सनेलिटि केस दिनै सैसोनो गोनां जादों आरो बेथ' जाति हिसाबैसो नांदोंमोन जाति हिसाबैसो जानांगौ आरो नोंथांमोना बुं आयेना सोरजोंबा बानायजानाय नंगौना नङा मानसिजों दाजानाय नंगौना नङा आयेनखौ मा समाव दाया जोंबोथ' मिथिगौना आयेना मा समाव दानाय जायनि थाखाय जोङो माबाखौ रिपाब्लिक डे हिसाबै जों गनायो बेलाय मा आयेन बानायनाय दे आरो बे दिनाव बानायखांनाया दिनै जाम्बुबाय हिसाबै डिस्ट्रिक्ट स्टेट बाय स्टेट जोंहा माबा दङ बेखौ मा होनो एसेम्बलि जायो बे एसेम्बलियाव दिनै मोनसे एसअपि बानायो एसअपि बानायनाय मथे दिनै बेखौहाय गावसोर इमप्लिमेन्टेसन खालामो एसअपिखौ आयेनखौ गोदानै बानायो दा बेबायदि आयेनखौ बानायनानै जोंनि एक्सफोरखौ जोंनो होनो हाया नामा आरो जोंनि खुगाया बिजि सिथेनाय बायदि जागोन बरननानै होग्रो जों जेबो बुङा जेब्लासिम बरना जों जिरायनानै थाया आं दिनै बिपिएफआव जयेन जाबाय बिपिएफखौ दिनै गोरा खालामनो थाखाय आंजों लोगोसे गोबां एक्स एनडिपि दङ आरो फैबावगोन आरो आंखौ जेबायदि दमब्रा होदों आरो सेकेन्ड टाइम दाहो आंहाबो आखिनि आगदानि मानसि दं उन सिगां आंजोंबो खारफाग्रा मानसि दङ दा बेनिखायनो आंबो बुङो आं दिनै थिफुदला रावखौ बुङा आं आंनि मोन्थाइ बा जातिनि मोन्थाइनि थाखायल'सो आं बुंदों खारन आङो गुलि अरनानै थैजासेनि जाथि सिबिनायनि मोनसे समायखिराजों फैनाय हिसाबै आं सोरबा 2 बोसोर 3 बोसोरनि ट्राम्पजों सालायनानै फैबाय थानाय सोरबा दैदेनगिरिनि दङ आं गियाबो फासयाबो आंखौ हादला बादला संख्रि सारनानै हो अब्लाबो आं फासया आंनि खुगानि रावनिफ्राय आं मालाबाबो गोजान जाया सारेन्डार होननाय जिनिसा आंनाव गैया आं मालाबाबो जाया आंना गोरोन्थि जादों आं सरि आंखौ सरि खालाम सरि हो आं गोरोन्थि मावफ्लांबाय आं बुंफ्लांबाय आं बेखौ बुंगोन नाथाय आं जा बुंदों आं मालाबाबो गोरोन्थि बुङाखै बायदि आं मोनबायानो थादों आं बार रिपिट खालामबाय थादों खालामबाय थादों रिभिउ खालामनानै नोंथांमोनहाबो दिनै हांबादिक हिसाबै खोनासंनानै नाय आं जातिनि खहानि थाखाय बुंदों ना जातिनि मुलाम्फानि थाखाय बुंदों दा बेनो दा बेखौ लानानैनो आं बुंदों जोङो बर' जातिया